खुलुमबाय गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्स रादाबनि गासिबो नायगिरिफोरखौ बरायहरबाय बे समाव दंफैयो गेजेर जुनायनि बग'रियाव बग'रिगुरि बर' गुदि फरायसालिनि दिनै सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि जोबथा सान थांनाय 7 डिसेम्बरनिफ्राय 8 डिसेम्बरसिम बे बग'रिगुरि बर' गुदि फरायसालिनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाया गाजा गोमजायै सोलिगासिनो दंमोन बेनि सोमोन्दै जों माखासे बाथ्रा मोनथिनानै लानि दानिया गिबि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि बिरहोगिरि गाहाय आलासि पबित्र ब्रह्मनिफ्राय जों माखासे बाथ्रा मोनथिनानै लानि मानगोनां प्राइम 24 हेडलाइन सार्भिसनि मावथिगिरि नोंथांमोननिसिम गिबियाव साबायखर बावनाय थाबाय दिनै 7 आरो 8 साननैनि हाबाफारि लानानै बग'रिगुरि गुदि फरायसालि बाहागो गेजेर जनाय एमभि फरायसालिनि सनाथि मायथाइ फोरबोखौ साननैनि हाबाफारि लानानै खुंनो लानाय जादोंमोन। दिनै नैथि सानाव जों एसे आगोलावसो बे बग'रिगुरि गुदि फरायसालि लोगोसे बग'रिगुरि गेजेर बिमायारि फरायसालिनि सोलोंथायारि फिरफिलाखौ बिरहोखांनाय जाबाय। दा जोङो जोंनि बे बग'रिगुरि गुदि फरायसालिया थांनाय 1969 मायथाइयाव माखासे गामिनि समाज सिबियारि बिथांमोना गिबियावनो गामि खाथिनि रामधन धिखारि आरो रामधन गामिनि मिसिं सम्प्रदायनि रोंगौसाफोरखौ लानानै बे फरायसालिखौ असमिया मिडियामाव गायसननाय जादोंमोन। बेनि उनाव 1970 मायथाइयाव मसि रुंसारि प्रेमलाल ब्रह्मखौ लाबोनानै बे फरायसालिखौ बर' रावाव गायसनफिननाय जायो आरो रुंसारि बिथां प्रेमलाल ब्रह्मनि फोरोंगिरि मावनाय समावनो जोंनि बे बग'रिगुरि गुदि फरायसालिया सरकारि गनायथि मोनो। जों दिनै बिथांमोननि आगु मावथिफोरनि माखासे नाजा आरो नांथाब नाजानानै बे फरायसालिखौ गायसननायाव जों बिथांमोननि माखासे नेरसोनखौ लाखिनो थाखाय जों दिनै बे 2019 मायथाइयाव 50 बोसोर आगान सुरनायाव जों बे सनाथि मायथाइ फोरबोखौ फालिनो लानाय जादों। बे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायाव धेमाजि जिल्लानि डिपिअ बिथाङा बाहागो लाफैदों जों बिथांनिफ्राय माखासे बाथ्रा मोनथिनानै लानि মই প্ৰথমে আপোনালোক সংবাদ মাধ্যমক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ এনেকুৱা এটা সমস্যা ৰাইজৰ মাজলৈ লৈ যোৱাৰ কাৰণে আমাক চৰকাৰৰ বা বিভাগীয় দৃষ্টিগোচৰ কৰাৰ কাৰণে আমাৰ এইটো অৱগত এইখন এখন পুৰণি বিদ্যালয় প্ৰথম অৱস্থাত ই প্ৰাথমিক বিদ্যালয় আছিলে যেতিয়া এই এৰিয়াটোত যেহেতু উচ্চ প্ৰাথমিক বিদ্যালয় খুব কম আছিলে সেই তাৰ অনুপাতে সেই ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ কাৰণে এইখন আচলতে আপগ্ৰেডেশ্যন কৰা হ'ল উন্নীতকৰণ কৰা হ'ল মজলীয়া বিদ্যালয়লৈ অৰ্থাৎ উচ্চ প্ৰাথমিক বিদ্যালয় হিচাপে কিন্তু বাট পৰ্যাপ্ত পৰিমাণে শিক্ষক নাই আমাৰ অৱগত আমাৰ বিভাগীয় কৰ্তৃপক্ষ ইতিমধ্যে এই কথাটো তেওঁলোকৰ দৃষ্টিগোচৰ হৈছে আৰু নিশ্চয় তেওঁলোকে সময়ত বা উপযুক্ত স্থানত এই সমস্যাটো তেওঁলোকে উপস্থাপন কৰিব আমি আশা ৰাখিছোঁ এই টেট পৰীক্ষা বা তেনেকুৱা ধৰণৰ যিবিলাক আহি আছে তাৰ পিছত নিশ্চয় ইয়াত আমি তেনেকুৱা উপযুক্ত শিক্ষক নিযুক্তি দিব পৰা যাব। যেহেতু কথাটো ক'লে যে অনুষ্ঠানবোৰত আমাৰ টিচাৰ বহুতে প্ৰব্লেম এই টিচাৰবোৰ আজি যুগত কিবা পদক্ষেপ লৈছে চাগে চৰকাৰে যিহেতু টিচাৰ নাইকিয়া টিচাৰ দিয়াৰ ব্যৱস্থা আচলতে চৰকাৰৰ যিবিলাক পৰিকল্পনা বা ব্যৱস্থা আমি পোনপটীয়াকৈ আচলতে আমাৰ অসুবিধা হয় যেহেতু সেইটো এটা উচ্চ পৰ্যায়ৰ চিন্তা চৰ্চাৰ কথা আমি মাত্ৰ তেওঁলোকৰ দায়িত্ব বা তেওঁলোকে দিয়া যিবিলাক নিৰ্দেশনা আমি পালন কৰোঁ নিশ্চয় চৰকাৰে গ্ৰহণ কৰিছে বা ইতিমধ্যে অসমত বহুত তেনেকুৱা শিক্ষক নিযুক্তি হৈ গৈছে পৰ্যায়ক্ৰমে হৈছে কিন্তু আমাৰ বড়ো মাধ্যমত অৱশ্যে আমাৰ শিক্ষক কম যেহেতু তেনেকুৱা ধৰণৰ নিশ্চয় চৰকাৰে গ্ৰহণ কৰিব আৰু আমি চৰকাৰী কৰ্মচাৰী বা বিষয়া হিচাপে এই সমস্যাবিলাক চৰকাৰৰ মজিয়ালৈ বা ঊৰ্ধ্বতম কৰ্তৃপক্ষলৈ আমি নিশ্চয় প্ৰেৰণ কৰিম। ধন্যবাদ।
बे समाव बग'रिगुरि बर' गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथां दङ बिथांनिफ्राय जोङो माखासे बाथ्रा मोनथिनानै लानो। सासे फोरोंगिरिया 1 थाखोनिफ्राय 10 थाखोसिम फोरोंनाया जाबाय खोब उसुबिदा। बेनिखायनो जोङो जिहेतु जोंहा गभर्नमेन्टनिफ्राय फोरोंगिरि मोनाखै बग'रिगुरि एमबि स्कुला जिहेतु सिगाङावथ' एलपि सेक्सनाव दंमोन बेनिफ्राय 16आव जिहेतु एमबिआव आपग्रेसन जाबाय। आपग्रेसन जानायनि उनाव आं हारसिंनो सामलायनो गोनां जादों। जोंहा बे सामलायनायावनो माखासे उसुबिदाफोरखौ जों रायजोफोरनि गेजेरजोंनो गुवारै सावरायलायनायनि गेजेरजों जोङो फोरोंगिरि माखासे मावथि गथ'फ्रा फैनानै आंखौ हेफाजाब होफैदों आरो बे हेफाजाब होफैनायजोंनो जों दिनैसिम माने बे फरायसालिखौ फोथांनानै लाखिनो हादों। बे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायावनो दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि आफादगिरि सबिन स्वर्गियारि सारा दंफैयो। बिथांखौ बे हाबाफारियाव सासे एपइन्टेड स्पिकार हिसाबै लिंनानै लाबोदों। बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्रा मोनथिनानै लानो। दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादा बर' फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि माखासे जेंनानि सायाव राव होबोगासिनो दं। बे बेलायाव दिनैनि बे बग'रिगुरि बर' गुदि फरायसालिया बर' गुदि फरायसालि लोगोसे बे एमइ स्कुलबो दंफायो। बेयाव सासे फोरोंगिरिया बेखौ सोलिनो गोनां जादों। बे बेलायाव नोंथांमोननि आफादनि नोजोरा मा? गिबियावनो प्राइम 24 हेडलाइननि फंबायमोननो साबायखर बावबाय। दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादा दिनै स्पष्ट आरो दिनैहाय दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादा आसामनि मोन जिल्लायाव थानाय गंफ्रोमबो फरायसालिनि माखासे जेंना जेंगोनानि सायाव आसाम सरकार आरो बिटिसि सरकारजों सावरायबोगासिनो दं आरो दिनैसिम बे सावरायदोंब्लाबो जों दिनैसिम मोगा मोगि जाबोदोंब्लाबो दिनैसिम जों सुफुंजोबनो हायाखै। आरो दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि नोजोर होननानै बुङोब्ला थांखिया थाखाय होनना बुङोब्ला जों गिबियावनो बर' रावनि बर' गुदि फरायसालिनि गुदि खलबनि जा सोलोंथाइनि बिथिंखौ जों जौगाहोनाय आरो बर' राव हारिमुखौ जों जौगाहोनाय आरो बेजों लोगोसे जोंनि बर'नि माखासे गौथुमारि आफादफोरखौ जों खौसेयै थालायनानै जोंनि गुदि फरायसालिनि बा गुदि खलबनि सोलोंथाइखौ जों जौगाहोनायनि जोंनि थांखि। बेबायदिनो जों दिनै आसाम सरकारजों जों सावरायबोदों आरो गिबियै जोंनि जा दाबि दावाफोर बे दाबि दावाफोरानो जाहैबाय गुदि फरायसालियाव थाखो बायदियै फोरोंगिरि थिसननाय आरो गुदि फरायसालिनि बर' बिजोंनि जा बिजाबफोर बे बिजाबफोरखौ नांगौ सम बायदियै आसाम गभर्नमेन्टआ होनाय आरो बेजों लोगोसे गुदि फरायसालियाव थानाय जा एनसिलारि बुक बे एनसिलारि बुकफोरखौ जोंनो थाबैनो होनांगौ आरो लाइब्रेरि बिजाबफोरखौ जोंनो होनांगौ आरो बेजों लोगोसे फरायसालिनि माखासे जौगाथाय जेरै बिल्डिंआनो होन आरो फरायसालिनि जा बेन्च डेस्कआनो होन दा बेफोरखौ लानानै जों दिनै दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादा आसाम सरकारजों जोङो मोगा मोगि जाबोदों आरो मोगा मोगिनि जोङो दिनै दाबि दावाबो होबोदों आरो बेजों लोगोसे जोङो माखासे जोङो फोरोंगिरिफोरनि समयसाखौबो जों लाफादों। दिनै 2006आव 1 एप्रिलाव जोंनो 7 पे कमिसना गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनि बिबान थिसननानै जोंनो फोरोंगिरिनि थि बान्था होनाय आरो माखासे गुदि फरायसालिफ्राव आरिमु जालिया जेरै ग्रेजुवेट फोरोंगिरि थानायफोरनो ग्रेजुवेट पस्ट स्केल होनायखौबो जों दाबि दावा लाबोदों आरो फोरोंगिरि मावफुबाय थानाय समाव हरखाब जुदि फोरोंगिरिया रुंसारि जानानै थाङोब्ला बे फोरोंगिरिफोरनोबो थाबैनो आसाम सरकारनिफ्राय न'खरनि सोरबा सासे रोंगौसा बा गोरों क्वालिफाइड इयुथनो जे थोंजोङै फोरोंगिरि बिबानखौ होनांगौ। दा बेफोरबायदि दाबि दावाखौ लानानै जों दिनै आसाम सरकारनाव नाजाबोदों आरो दिनै दुलाराय बर' गुदि फोरोंगिरिनि आरो फरायसानि सोलोंथाइनि जेंनाल' नङा दिनै जोंनि बर'नि गेजेराव माखासे बर'नि फरायसा फरायसुलिफोरखौ गुन गोनां होनो हायाखैब्लाबो दिनै माखासे भेन्सार फरायसालिफोर दं। बे भेन्सार फरायसालिफोरखौबो थाबैनो रिकगनाइज खालामनांगौ होननानै जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै जों दिनै दाबि दावा दैखांबोदों आरो दिनै माखासे जोंनाव बर' बिजोंनि टेट लानाय फोरोंगिरिफोर दं। बे टेट फोरोंगिरिफोरखौबो दिनै थाबैनो रेगुलार खालामनांगौ होनना जों दाबि दावा दैखांबोदों आरो बेजों लोगोसे जोंनि माखासे जिल्ला भित्तियाव नुजाथिफैनाय माखासे समयसाफोरखौ जों लानानै दिनै सावरायबोगासिनो दं। दिनैबो जों नोंथांमोननि नैबे बिथांमोननि बग'रिगुरि
एमपि फरायसालियावबो दिनै जोङो माखासे दाबि दावाखौ लानानै जों जिल्ला आफादजोंबो जों सावरायदों आरो दिनै जायनि जाहोनाव दिनै गुबुनफोर एसामिस मिडियामफोरजों समानै फेर मारिनो दिनै जोंनि माखासे बर' फरायसा फरायसुलिफोरखौ गुन गोनां सोलोंथाइखौ जों होनो हायाखै जायनि जाहोनाव जों सासेल' फोरोंगिरि बेनि थाखाय जोङो गुन गोनां सोलोंथाइखौ होनो हायाखै आरो गुन गोनां सोलोंथाइखौ होनो होननानै दिनै आसाम सरकारा राइट टु इडुकेसना 2009 आव डिक्लेयार होदों नाथाय 2009 आव डिक्लेयार होदोंबाबो दिनैसिम गुन गोनां सोलोंथाइखौ होनो हायाखै मानो होननानै बुङोब्ला दिनै गंसे गुदि फरायसालियाव मोनबा थाखो थायो आरो बे फरायसालियाव गासै साबजेक्ट हिसाबै लायोबा मोन 37 साबजेक्ट थायो बे मोन 37 साबजेक्टखौ दिनै गुदि फरायसालिनि सासेल' फोरोंगिरिया हारसिङै हाख'जोबा बेफोरबायदि जाहोनावनो जों दिनै गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोरा गुन गोनां सोलोंथाइखौ होनो हायाखै आरो बेजों लोगोसे जों दिनै माखासे फोरोंगिरिफोरा दिनै फरायसालि नागारनानै आसाम सरकारजों आन्दलनाव बाहागो लाहोनो गोनां जादों दा बेफोरबायदि जाहोनाव माखासे गुबुंलेया जाबोदों आरो जायनि जाहोनाव दिनै जोंनि दरमाफोरखौबो नांगौ बायदियै आसाम सरकारा होयैनि जाहोनाव जोंनि माखासे फोरोंगिरिफोरा गावनि जा मावनां थांखि जा स्पिरिट बा सेक्रिफाइस खालामनांगौमोन बै सेक्रिफाइसफोरखौ दिनै माखासेया खम जाबोनायखौ आं नुनो मोन्दों दा आसा फारियो दिनैनि नैबे चेनेलफोरनि गेजेरजों जुदि जोंनि बर' हारि गौथुमफोरा जुदि नाजायोब्ला फोरोंगिरि सेक्रिफाइसखौ बारायनो हागोन आरो फोरोंगिरिया गुन गोनां सोलोंथाइखौ होनो हागोन होननानै आं सानो